चिरां जिल्लानि रुनिखाटा मदाथि आरो सोनाब घलाझार गामिनि गासै 800निबो बांसिन नखरफोरनो हानि फाट्टा एबा हानि मोनथाय होनो थाखाय गामिनि थावनिखौ सेबखांनो थाखाय ड्रन बिरहोयो। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै 800 जौखोन्दो सुस्रांजानाय लामायाव आरो दिनैनि समाव प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि बिटिआरनि हानि जेंनाखौ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जोबोद मोजाङै मावगासिनो दं होननानै बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बिटिआरनि चिरां जिल्ला रुनिखाटानि सिङाव थानाय गंथाम रेभिनिउ गामिफोरखौ ड्रन आरो गोदान मुगानि आदबजों जरिब खालामनाय हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गावनि आखाइजों बेखेवबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि हानजाजों लोगोसे दिनै चिरां जिल्ला उत्तर रुनिखाटानि माइ गायग्रा गेवलां गेलेग्रा फोथाराव दावबायफैयो आरो थांनाय 72 बोसोरनिफ्रायनो हानि मोनथायखौ जानगाराव थाबोनांनाय चिरां जिल्ला भारत भुटान सिमना उत्तर रुनिखाटा मदाथि आरो सोनाब घलाझार गामिनि गासै 800निबो बांसिन नखरफोरनो हानि फाट्टा एबा हानि मोनथाय होनो थाखाय गामिनि थावनिखौ सेबखांनो थाखाय ड्रन बिरहोयो। बे ड्रन बिरहोनाय एबा गोदान मुगानि आदबजों हा जरिब खालामनाय हाबाफारिजों लोब्बा लानानै ओनसोलाव थानाय रायजो राजाखौ लानानै मोनसे हा सांग्रांथि सावरायनाय मेलबो लानाय जायो, जेराव दरथाम गामिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब बाहागो लानानै गोजोननाय फोरमायो आरो हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, उइलसन हासदा, 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव चन्द्र छेत्री, अमर बसुमतारी, लोगोसे बिटिसिनि सेक्रेटारि जयन्ट सेक्रेटारि सीएम प्रमद बर'नि ओएसडि डक्टर संग्राम ब्रह्म, चिरां जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, ओनसोलनि रायजो राजाफ्रा रुनिखाटा অঞ্চলত 800তকৈ বেছি পৰিয়ালৰ বহুত বছৰৰ পৰা বসবাস কৰি অহা এই অঞ্চলত ড্ৰোন সাৰ্ভে কৰাৰ কাৰণে লোৱা হৈছে। যোৱা বছৰতে আমাৰ চৰকাৰে নন কেডাষ্ট্ৰিয়েল এৰিয়াবিলাকক ড্ৰোন সাৰ্ভে কৰি কেডাষ্ট্ৰিয়েল যিটো সাৰ্ভে সেইটো কৰাৰ কাৰণে সিদ্ধান্ত লৈছিলে আৰু যোৱা বছৰতে আমি প্ৰায় 85% ফিনিছ হৈ গ'ল। অলপ ৰৈ গৈছিলে 15% আৰু আজি আৰম্ভ কৰি দিলে। আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত আমাৰ ৰেণ্ট ৰেভিনিউ বিভাগৰ ইএম ডাঙৰীয়া, আমাৰ ডিএলআৰ খুব এক্সপিৰিয়েঞ্চ হাউদ ডাঙৰীয়া, তেখেতসকলে লগ লাগি বহুত সুন্দৰকৈ ভূমিৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে আগবাঢ়ি আছে আৰু মই আপোনালোকক কৈ আনন্দিত হৈছোঁ যে প্ৰায় 40,000 ফেমিলিৰ লেণ্ড প্ৰব্লেম আমি ইতিমধ্যে ছল্ভ কৰিলোঁ। ভূমি মেলা পাতি 20,000 ফেমিলিৰ লোন প্ৰব্লেম ছল্ভ কৰিলোঁ। 47টা গাঁৱত 47টা অঞ্চলত আমি ইতিমধ্যে ড্ৰোন সাৰ্ভে কমপ্লিট কৰিবলৈ গৈ আছোঁ। গতিকে 17 বছৰত বিপিএফৰ সময়ত তেখেতসকলে ইলেকশ্যন আহিলে ৰাইজক কয় যে আমি মাটিৰ পাট্টা দিম, ভোট দিয়ক, আকৌ ইলেকশ্যন জিকাৰ পিছত পাহৰি যায়, আকৌ ইলেকশ্যন আহিলে এটা দুটা ভাগাই দিয়ে, তাৰপিছত আকৌ মানে ভোটটো লৈ আকৌ পাহৰি যায়, তেনেকুৱা নাটকবিলাক কৰি আছিলে। এতিয়া আমি কি কৰিছোঁ, আমি পাৰ্মানেণ্ট সলিউশ্যন কৰিব বিচাৰিছোঁ। গতিকে আজি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজৰ যিটো সংগঠিত হৈ আছিলে ভূমি সমস্যাটো লৈ পেলাই সকলো শংকিত হ'ব নালাগে, এইটো পাৰ্মানেণ্ট সলিউশ্যন হ'বলৈ গৈ আছে। जोंनि मोनथाम गामि पश्चिम घलाझार, ओमफ्राय उत्तर रुनिखाटा, मोनसेया मा गामि मदाथि, बे मोनथाम गामिनि 817टा नखरा दिनैसिम हानि जुरिब जायैनि जाहोनाव बिथांमोना लेन्ड हल्डिंबो गैयामोन, बिथांमोननियाव मियादि पाट्टा जेबो गैयामोन, जायनि जाहोनाव बिथांमोना एडमिसन बायदिसिना गोबां अफिसियेल खामानियावहाय जेबो मावनो हायामोन। बेखौ बे 75 बोसोरखौ जिबायदि सैसोनो गोनां जाबाय, जोंनि सरकारा जोंनि जि इस्ताहार पत्र बेवहाय जोङो बाथ्रा होखानाय बायदियै हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय हानायमानि नाजादों। जोङो मोनसेल' बाथ्रा खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होनांगौ। जों रायजोनि सरकार, जोंनि सरकारा रायजोनि खामानि थाखाय मावनो थाखाय राजि। नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो दुखु मोनदों, बिपिएफनि सोरबा मानसिफ्रा दालाल होननानै बुंनांगोन, बिपिएफनि जानानै दालाल मावग्रा, हयथ' बिपिएफनि लिडारफ्रा बुङाखैबो जानो हागौ, माखासे दालालफ्रा बुंदों खोमा जे जोंनि बे हालामावहाय हानि जुरिब खालामनो नागिरनायखौ फेरेंगाया हाया, प्रमद बर'आ हाया, बिसोरनि दिनाव हा मोना, थांनो नाङा होननानै फैनो बादा होनायासो दुखुनांथाव। जोंनि मानसिनो, जोंनि हारिनो, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो नाजादों। बे बाथ्राखौ बादा होनाया इनिख्रुइ गाज्रिसिन राजखान्थि मुलुगाव थानाय नङा खोमा बा गैया खोमा होननानै आं सानो। नोंथांनि आखाइनिफ्राय हानि पाट्टाखौ लाना नाङा होननाया बेयाव गाहाय मा ओंथि गोनां थायो? राजखान्थिनि बेन्दों, माने जाम्बाखौ जेब्लायबो जाम्बा दोननो नागिरो, मूर्खखौ जेब्लायबो मूर्ख दोननो नागिरो, खिन्थु गावसोर जे लिडार जानानै समाजखौ दैदेननो नागिरदों बिसोरसो मूर्खनि सिनायथिखौ होनो थांगासिनो दं। बे ओनसोलनि जेंनाया माब्लासिमाव जागोन सार? बेथ' दिनै सार्भे जाखाबाय,
दिनैनो सार्भे जागोन मोनसे गामि आरो मोननै गामिखौ अफिसियेलि खालामबाय थासिगोन बिनिफ्राय मण्डल सार्कल अफिस बिथांमोना मेप जाखांनायनि उनाव गावबा गाव हानि सिमनाखौ बानायनानै बिथांमोननि हाखौ मियादि खालामनानै होगोन बेफोरबायदि राजखान्थियारि खैसारनि बाथ्रायाव रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रां जानानै गासैबो गाज्रि थुनज्लायग्रा समाजनि जोलैनि हांगार बायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरनिफ्राय समाजा जानगारना थानांगौ बेफोरबायदि मानसिफोरनिफ्राय थुलुंगानायनि थाखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो ड्राग्स मुक्त खालामनो हायाखै जोंनि फिसाफोरखौ जोङो जुवानिफ्राय बोखांनो हायाखै जायनि जाहोनाव जोंनि समाजा गोरों समाज ग्लबेल मुलुगावहाय जोंनि समाजा दाबो ड्राग्स जुवाजोंनो गोदोनानै थायोब्ला जों बेसेबां जौगालांनो हागोन आरो बेफोरबायदि पलिटिशियानफ्रा दैदेनगिरिफ्रा हारिनि मा मावगोन गावबा गाव बिसार खालामनायनि सम फैदों बेथ' आरो दुखुनांथावानोसै गोबां आंथ' आगोलनिफ्रायनो बुंगासिनो दङ हाग्रामानि लिडारफ्रानो हाग्रामानि दैदेननायाव BPFनि लिडारफ्रानो गोबाङा हादान दानगासिनो दङ आंनाव प्रमान दङ सोरनि हाया सोरनि बेसेबां GPSनि सिङाव दङ आंनाव दङ आरो बिसिनियावथ' नै दा 20,000 हेक्टर बिसोरो साहा बागान बानायदों बेखौ रिकभार खालामनानै सरकारनि सिङाव लाबोनो नागिरदों साननैसो उनाव मोननो हागोन